Gedet semua guys menei ane boria ne hang bang be gamia hune bazar Siguri ne rehat mau di mana Mumbai sedang dah okey बेरायनोसै दसे अयथासार मोजांखा नै आयु come to Raimona नै जों सफैबाय गेटना हाबाय नै दाखाल हायाखैमोन जों हाबसिगोन आरोखिना नै सिङावहाय वाव सोरबाफोर बेरायनो गोसोब्ला नै बेबायदि गारि लानानै बेरायनो हागोन आरोखिना नै वाव दि मोजां आरोखिना नै जायगाफ्रा बेयाव एसएसपि थायो ने नै थांगासिनो दं नै लामाया आरोबाव ओरैहाय नै गिर्जाया नै बेनो नै मा गिर्जा बियो आच्छा नै बरियानो नै हाग्रायाव नै बिल्डिंआ नै बेनो थांगासिनो दं नै जों बेयावहाय नै नायदो नै वाव मा मोजां नै वाव ओरैबायदि मोजां आरोखिना नै वाव गेलेजेनबाय नै बेवहा गेलेजेनबाय नै रायमना जंगल रिजर्टनाव सफैबाय आङो नै आरोबाव दिनैहाय ओरैबायदि मोजां आरोखिना जायगाया नोंथांमोननो देखायनो होननानै फैबाय आङो दिनैहाय आलासि जाथावथाव फैबाय आरोखिना गासिबो नायनो हागोन बेयाव माबायदि जायगाफ्रा देखायगासिनो दं ओरैबायदि मोजांखा नै बरियाल' खानै जायगाफ्रा अ माय गड नै आरो गारियाबो नै सोरबा बेरायनो गोसोब्ला बिदि गारिखौ रिजार्भ लानानै थांनो हागोन गेटआ नैबेनो नोंथांमोनजों लोगोसे आङो दायो गेटनिफ्राय लालांगासिनो नै सिंनिफ्राय लानानै गेटनिफ्राय लानानै हाग्रानिफ्राय लानानै देखायसिगोन हाग्राया नै बेनो जाहैबाय नायदो नै ओरैबायदि मोजां आरोखिना गेटआबो नै ओरैबायदि बरिया आरोखिना नै दंफांनिसो ओरैबायदि गिदिर दावराय नै मोख्रा ओरैबायदि बरिया आरोखिना नै हिटनिफ्राय केमेरा दङ मा फैया नुजोबगोन नायदो नै एसे बे सिङावहाय माबायदि नोंथांमोना नायदो बरिया बिबार गायनानै दङ ओरैबायदि मोजां आरोखिना नै अ माय गड ओरैबायदि मोजां आरोखिना नै जायगाफ्रा बिबार बारि गोजाखा नै माबायदि मोनदों गोसोखौ बरिया दा जायगाया बेरायनो बिबार गोजानो ओरैबायदि समायनानो नै साफानो अ माय गड रुम लानानै वाह होनब्लाथ' बेरायनानै माला हर जालाङोलायाव थानो हाबाय ने आच्छा नै बेयाव रुम थायोनो रुम थानानै अखानायै थांनो हागोन आरोखिना नै बरियानो नै होनब्लाथ' नै ओरैबायदि खालामनांगौ फंबाय सानसेनि थाखाय इयाव लानानै फैनांगौ ने फुङावनो फैदो इयावनो रेडि जादो लोंदो रुम थादो आरोबाव ओरै हाग्रा दङ जों बेरायजोबदो अखानायै आरामसे थांदो आरोखि नै वाव मा मोजां जायगा न'आ नै ओरैबायदि मोजां न'आबो नै ओरैबायदि मोजां रेस्ट हाउस जिरायनानै रेस्ट लानो हागोन इयाव साहा पानि लोंनो हागोन सिराखौबो ओरैबायदि मोजां जाबनानै दोनखादों ओरैबायदि क्लिन आरोखिना मोजां साफाथार आरोखिना बेनिफ्राय हरै नै गेलेग्रा बायदिसिना दंजोबो अ माय गड ओरैबायदि मोजां बहुत अच्छा जगह है देखो देख सकता है आप लोग भी कितना अच्छा जगह है देखो अ माय गड मालाय सिगांजों लाङाखिसै बेयाव बेरायफैनो हागोन बेरायनायनि उनावहाय आरोबाव बेजों लोगोसे जाग्रा लोंग्रा बायदिसिना मोनजोबगोन बेनिफ्राय बेवहाय लेथ्रा खालामो मोना ओरैनो डास्टबिन दोननानै होखादों बेयाव आरामसे गारनो हागोन आरोखिना नै ओरैबायदि मोजां बेबस्था खालामदों आरो बेफोर बिफांफ्रा देरनोब्ला ओरैबायदि मोजां साबसिन जाबावगोन आरोखि नै आरोबाव बरियाल' आरोखिना नै न'फ्राबो नै बेयाव फैनानै जाग्रा लोंग्रा मोनजागोन हटेल सोखानाय बियो नायहरनानै सिनायखाय सिङाव हाबमाखौ हाबहैसिगोन जोङो मा मोजां जायगा कितना अच्छा जागा है देखो आङो नैबे सिङाव हाबफैबाय फाइनालि देखायनायसै बेनिफ्राय देखायनानै नै इयाव सिङाव माबायदि इयावनि जायगाया आं देखायगासिनो दङ नायनो हागोन नै डाइनिं टेबोल इयावहाय
फारसेनिफ्राय नुजोबो सफा बायदिसिना ओरैबायदि लेटेस्ट जिरायग्रा आरोखि ना नै बरियानो नै बुंनो थाङोब्ला याव जाग्रा लोंग्रा मोनबावोसो ओरैबायदि मोजां मेरा YouTube चैनल में स्वागत करते भैया को बहुत बहुत अच्छा लगा इधर आके और बहुत अच्छा लगा हम लोग इधर रायमोना ना ये रायमोना इधर आके बहुत अच्छा लगा और जगह भी देखिए अच्छा लगा और इधर का आप लोग कितना साल हो गया ये खुल के सर जी यहाँ पर तो हमारे जो ये खुला हुआ ज़्यादा साल तो नहीं है अच्छा महीना हो रहा है वो महीना है ना 4 months हो गया अच्छा अच्छा 4 months हो रहा है तो उसी के साथ ही अभी जैसे कि यहाँ पर जो कुछ हो रहा है हमारे जैसे कि दूर दूर से लोग भी आ रहे हैं यहाँ पर अच्छा स्विट्जरलैंड से भी आए उसके कर गए यहाँ पर और हमारे जैसे बोले तो यहाँ पर आपका इधर खाने के लिए भी है अच्छा रूम वगैरह भी यहाँ पर और रूम भी मिलता है इधर ओहो और उसके बाद हमारे जो तार लगा ऊपर हाँ हाँ जिप लाइन है ये है जिप लाइन अच्छा हमारे यहीं से हमारे सवारी भी होता है अच्छा जंगल वो घूमने के लिए हाँ वो भी होता है यहाँ अच्छा वो जंगल में घूमने के लिए गाड़ी भाड़ा कितना तक लेता है गाड़ी यहाँ पर हमारे 2500 रुपया लगता है जैसे कि फॉरेस्ट को देकर फॉरेस्ट का और वो जो उसके साथ जो जाता है एक अच्छा गार्ड उसको देकर अच्छा और रूम का भाड़ा कितना रूम का भाड़ा सर एसी में 35 है और नॉन एसी में 25 अच्छा ओके ओके इधर आके तो बहुत अच्छा लगा हम लोग ओके वेलकम और इधर का जगह थोड़ा पता देना आपको किधर से आना है रायमना जंगल रिट्रीट बोलते हैं इसको अच्छा अच्छा हाँ हाँ रायमना जंगल रिट्रीट इसका जो ओनर है हमारे सोमनाथ सर ना ओके ओके थैंक यू ओके थैंक यू ओके ओके निफ्राय नोंथांमोना माबायदि मोनदों यावहाय इदि मावनो मोननानै नोंथाङा मबेनि उक्सिगुरिनि ने अच्छा नोंबो बेयावनिनो नामा ब्र अच्छा दे मोजाङानो जों बर'फ्रा बिदि मावनानै जानांगौआ मोजाङानो जों ओरैनो बेकार थायोब्ला बेकारसो होनजाखायोने बेकार थायोब्ला ओरैनो बेकारखा माबा मोनसे इदि फिसा मावलाङोब्ला जोंनि थाखायनो मोजां गोनाङानो मोजां मोनदों दा इयावहाय मावनानै मोजां अच्छा लाथ' दाबो मास मोनसे बायदिल' जादों नालाय मास मोनसे बायदिखौ हमना लाथ'दो नोंसोरबो मावनाया ने मास मोनथाम ना अके 3 मास अके थिगानो दं दे अके हामबायसै होनला दे नै बेबायदि गारि नुनो मोनगोन नोंथांमोना बे गारिजोंनो बेरायनो मोनगोन आरो बेजों लोगोसे डिउटियाव थांग्रा आरोखि ना जायहा रिजार्भ लागोन बेरायगोन बिनि थाखायहाय आरोबावहाय पुलिसफोर फरेस्टनिफ्राय मोनसे बडिगार्ड इदि मोनगोन आरोखि ना नै गारिनि बेफोरनोसै नै बेजोंनो गाखोनानै बेरायनो मोनगोन आरोखि ओरैबायदि मोजांखाना नै जोंनि रायजो राजा नोंथांमोना बयबो याव फैनानै गेलेनानै दसे बयबो रेस्ट लाजोबबाय नै जोंनि नै बाजैमोना बेयावनि नालाय बाजैया नानिमोनाबो बेयावनि नालाय नानिमोना जोंखौ लानानै बेरायबाय आरोखि ना ने नानि नंगौ नाङा जोंथ' याव जेबो जायगानि नाम मिन्थिया नालाय रायमना रिजर्ट माबा बेखौल' मिन्थियो नानिमोना मिन्थियोमोन नालाय जोंखौ लानानै फैबाय बेरायनायसै ना माथो होनो नानि ने औ दे हामबायसै दे औ मोखां दिन्थिनो थाखाय होथेबाय थायो बे याव मैदेर बायदिसिना फैयो दा खावना लांजागोन बिदि होथेबाय थानाया दिनैहाय यावनि मेनेजार नालाय आङो बेनिफ्राय खामानि सोंफैदों मावनो नोंलाय नै नानिमोना मा मावनो सानदों नानिमोना याव खामानि सोंफैनाया वाशिं ना क्लिनिं ना बिबार फोसाबनाय हानानि थोरसि सुग्रा अके मेनुआ नैबेनो आं देखायनि नोंथांमोना फैनानै जानो गोसोब्ला मा दं खेबसेनो इउटुबाव नायनानै नोंथांमोना फैनो हागोन नायफैनो हागोन जानो हागोन आरोखि ना नै मेनुआबो बिदिनो नै ओरैबायदि मोजां आरोखि ना नै मा जानो गोसो नै आं खाथियाव होना देखायनायसै नै जाग्रा लोंग्राफ्रा बेयावनो दं फास्टफुडनि मानि दंजोबो आरोखि ना नै कफि मोनाखिसै ब्लेक कफि लाबोबाय आरोखि ना नै जोंनि थाखाय लोंनायसै बिराद मोजां मोनबायलै फंबाय जों याव बेरायफैनानै दिनै बरिया नेक्स्ट टाइम फैबावगोन जों बेखौ मा होनो हिं ना मा होनो बेसिकालि हिं होननानै अयथासार मिनिखादों मानसि गिदिरनि मोखां आरोखि ना दालाङा मानो बुंदोंमोन दालाङा अरिजिनेल माबा जायालाबो ब्लेकटप इदि ब्रिज जायालाबो नाजास्लामा जोङो हिं नांगौ होननानै अयथासार मिनिदों नालाय बेनिखायनो आंबो बुंबाय
Hing-hingau gakanaysa guys. Menay. Jebbo janay nga. Wow. Oh, are. Gedet sini aja kok muncul kadan. Wow. Guys, man. Bori arkina. Eba on hode. Yo khani che. Ya san hanisira. Ni jukko ba thari gari thana. Khagura. Wow. Wow. Share muni da. Moजां मोनो. Subscribe muni da share. Kolला बेलफेरावला सेस. Guys, menay. Nubai. Nei. दुरुनोबा हागोन सोरबाफ्रा दुरुननो गोसोला Bandre shonki be dudurne. सुबा मा जानते लागोन आरोखि ना बेल' आरोखि बिराद मोजां नै वाव थेंक इउ गाइस मान बरिया बेबायदि नुगोन आरोखि ना भिडिअ बेरायनो फैला बरिया जायगा आरोखि ना नै वाव नै जोंबो फंबाय गाखोबाय दिना ट्रेनिंआव इदि लानांगोन फंबाय खारलायनांखागोन आरोखि उनावहाय ट्रेनिं सहैबायथाय बरिया वाव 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 माबायदि मोनखो गाखोनानै मोजां दा बैयाव गाखोनायगौमोन आङो होनब्लाबो गियोलै आं गाखोले जानाय नङा